नै रायजोफोर जोंहा दिनै माइ हादों। हानाया मालदा मेचिनजों हागासिनो दङ। जोबोद मोजां हानो रोंगौ। सोरबाफोर नांगौबा मालदानियाव कन्टेक्ट खालामहर। बिसमुथि रायजोफोर जोंना माइआ जानायालाय एसे मोजाङानो जासाबदोंमोन। दायो माइ हाग्राफ्रा बांद्राय दाम बियोना, बिनि थाखायनो मेचिनजों हानो नांगौ जाबाय। हाबोगासिनो दं, नै जोबथारसिगोन। ओमफ्राय बै सानजा फारसेथिं एसे साहा दङ, साहाजों लोगोसे गय। दा नायनो हागोन र' उनाव। बे हालांगासिनो दङ। एसे गोजौआव हाब्रा, एसे गोजौआव हालै, एसे गोजौआव हा, एसे गोजौआव हा, गोजौआव। आया ओइ, एसे गोजौआव हा, गोजौआव। मासेबां गाहायाव हाखो? ए दांबायलै मालदाया, हाजों हाथाबजोब्बाय गोजौआव हानो होनाया। बा जा मोजां हाखादोंलै ज्राव ज्राव। नै ओरै गय नुहुरना आंनिमोन, फिथाइ थायहां थायहां जाना थबसा जालाजोब्बाय। माखासे थायबाय, बेखौ बांगालफ्रा जाजोबो, माइ हाग्राफ्रा। साफातबो दंमोन एसेनो। दहाय मालाय आंखौ थिग हाहोबाय, बिथिं लेमनायखौ मेचिनजों हाजाया होननानै। नैबे साहा नुनायानो, गय नुनाया आंनि। माइआ बिसमुथि एसे जासाबदोंमोन। बिराद गुमा हमो फाग्लाया, दोनथ'लायो दसेखिनि। गुमा हमनायखौसो बारसिनलायो, गुमा गोथाव। आंबो दहाय 12थासो हमना होलांबाय। मथा मथि फवासेसो मोनसिगोनदां मालदाया गुमा गोथावखौ। दा हराव दांख्लायसिगोन बे लोंनाया गुमा गोथावजों। जा लोंखायो फाग्लाया, मोनामफुंलायनाय। होख्लायसिगोन बेबायदि। हा गुदिजों हाना होथाबथारबायलै फाग्लाया। एसे गोजौजों हानो थिनबाय आङो, मानिया, सिं सायोनो। जोब्बाय गैला, हाख्लायजोब्बाय बियो। मथा मथि फुंनिफ्राय 6 बिगासो हाबाय बे दायो। आरो दायो हाबावगोन 6 बिगासो, 12 बिगासो हानो हायो सानसेयाव। गोगोम खामायो फाग्लाया।